Hastigino TTDC Manmani Shal Palazagatango Hohamdomke Abahikino Simna Tibramothani Luajmung by ADC Manmani Shalnuruk Sawi Kasha Tong Tonglai Bagreli Klaizaka Aromanjaka TTDC Habangni Logo Hamgrani Bagai Shamangtang Bagai Barza Rizak Iam Rabindra Deberma तेईस আগস্ট 2023 त्रिपुरा हास्तेव चीनी त्रिपुरासानि थांजांनायनि बागै भारत सरकार 1984 सालनि 23 আগস্टनो दिनैनि हाय सालनो भारत संविधाननो संशोधन खालायै 49तम आइन स्रांबै त्रिपुराओ 6 शिड्यूल चालू खायमानि खायनार बागै आइन पास खायमानि ओ साल चीनी त्रिपुरासानि बागै बेलाय बेलाय केनो मुतु खायजानाय साल जेमन स्वाधीनता मानमानि जेरकम 15 আগস্ট मानमानि हायनो त्रिपुरासानि यागो आलादा একটা ক্ষমতা याफोर जांमानि बयबाय सातकजाक पितकजाक सेकजाक अमहायनि यांगनि याकारनानि बागै माने यगनानि बागै 1967 सालनि सिमि त्रिपुरा हास्तेव ताम कसाक तमा कुफुर जत्तनो थानसा खलायै तिउजेस संसालायै सभा खायमानि 17 बछरनि बिसिङनो 1984 नि 23 আগস্ট 6 शिड्यूल सिगमानखा अबनो रिक्सावैनो अबनो मुतु खलायनो अबनो परम रुइनो अबनि बागै जों तंथलायनो दिनै चीनी सिमना आमचाय त्रिपुरा मथा YTF TCF जत्तनो कथालायै कायसा बाइक रैली एवारनेस चीनी बररगनो तैबो सायमानथं गोबांमा बरनो सोंनाय तामनि बागै बरक फायलाय तामनि बागै बरक थांलाय सायमानाय जे तिनि 23 तारिखा त्रिपुरासानि साक बाय चालकजाक कायसा कन्स्टिट्यूशनल कायसा राइट मानमानि साल ओ सालनो खाबाय खुबाय बरम रुइनो दिनै पालायलायमानि साल शुधु तिनरे या खुमुलंगबो सरकारि भाबे एवं गोबांमा ब्लक कमिटि रक गोबांमा जागा TF रक गोबांमा जागा चिनि सिक्ला सिमि आलादा माने जत्तो जागानो तंथकसा तखलायै दिनाव साल जों अमाहायखलाय पारले बेलाय बेलाय का हामबाय मारो विशेष गाय चिनि म सिमना आमचायनि चिनि जारा लिडारशिप तंनाय YTF नि चिनि डिस्ट्रिक्ट अर्गानाइज सेक्रेटारि आदर्श दङ चीनी ब्लक नि वर्किंग प्रेसिडेंट राजकुमार दङ चीनी हेजामारा सब जुनाल चेयरमैन तैयार चीनी अभिजीत सं वाइस प्रेसिडेंट चीनी डिस्ट्रिक्ट नि ते कमांग चीनी और लीडर्स रक दङ और नुखना TCF नि चीनी ताकुक सं दङ अमो हायकै जों केबाय वालाया केबाय हामिया सालाया ओइ चीनी एलाकायाव जों काहामखाय तुमना तन्ना बागै जों जतन जों कबंनाय आं तिनि कबंना मुसुंगो 17 बछर बयबाय सातक जाका पिदक जाका बुतार जाका तक जाका दांगा नांखा आबनो फानो साक सयै तंमानि यागलो जों 1984 सालाव तिनि 6 शिड्यूल मामा हायनो तिनि चिनि त्रिपुरा सारक जरिनो खालगै चिनि त्रिपुरा सारक रांनि लुबबाय पथनि लुबबाय थांया ओइ थानसानि मारिओ तंखांखाय जों मानानि ताइ बिसे लेरिया किन्तु ओ लेर जोंनो मानिया जात खायनायनि बागै जेबाबे 80 सालाव जेबाबे जोंनो चक्रान्त खायमाय ताको चक्रान्त खाय दङ चीनी बिसिङो डिवाइडेड रूल पलिसि तुबै दङ चीनी बिसिङो वालायनानै तलायनानै मिथ्या मामला केस खायै चीनी बरनो
হয়রানি খাইनो बागै जे चक्रान्त खायदोंमानि आरो हयতো जों साबधान मा दंनाय एबं तिनि कयना मुसुंगो जत्त त्रिपुरा हास्त्रि त्रिपुरा सारनो फायदि जों टाइम बिसिंनि बिसिक बारकनि बागै फानो थानसाखै चबा खालायना म चबा पाइमानि याग्रो जों जे थांजांनायनि बागै जोंनो जे केन्द्र सरकारबो जों जे चुक्ति नां बागै जों आलोचना चलिदोंमानि आ जागाव बिजेपिनि सरिक आईपीएफ टी पर्यन्त सिनि बुबाग्रा लगित लांजाक केन्द्र सरकारबो आलोचना पयला दुइटा आलोचना आंखा नेक्स्ट आलोचना थाय बुंनाय एबं सिनि बागै आखायसा गाहाम लामा फायनाय दङ जे लामानि बिसिंथि सिनि गोबां मा बररक मासाया मानैया लेखा फरा मासरिया साख्रि माया नक्रय हुक्रय लामा क्रय कारेन्ट क्रय दै क्रय बर अन्तत आलादाखै मानायनि একটা चान्स दङ अजराव जतनो खालगै बुबाग्रानि नाहार मुंनो ताइ किसा खालगै नायसिम दङ बागै त्रिपुरा हास्त्रि जत्त लोक त्रिपुरा लोक रक निया खाबा तिसेब रक बुझि तो फानि बरक सिंना लगिरि दङ हे अ जागाव जतनो फानजाखा दङ